जों फैमानि राजगंगा सुबा मकराय गामि अमरपुर डिभिजननि जों अंगी हाफानो जों प्राय 20-25,000 बरक जों कुथुमै जों सामं थागनामा बै थाखिया आरो जों जे नुखा जे जबरदस्ती खाई जे जागा दखल खाई दंमानि तामहिन कखे तामो ओ जागा এই যে আবর্জনা খিবি ও জায়গা জৈব শ্বাস নামনাইখো ओमफ्राय जोंनि बक्तब्यखौ हायसै आरो जे आरो कायसेर जागा नु आरो मकाराय पारा खामानि उंनि हाफाने 100 बोसोरनि बरंखा ओमफ्राय এই যে मालिक এই যে জায়গা ब जे दखल खायतोमानि नक ताङै और जागा ब दखल खायतोमानि ब बनि बुचुनि आगे जे बरा राशि जे अनेक आगे থেকে নেব और जागा दखल खायतोमानि ओमफ्राय 100 बोसोरनि ऊपर बर जागा दखल खायतोमानि ओमफ्राय जोंनि बरबा सिजायाबा कागज पत्र खायजाया ओमफ्राय कागज पत्र गैजा ओमफ्राय नैनि कागज पत्र बिया आबरखे उल्टा पाल्टा बरनो सार्च खायो बरनो नावकन रुगै खिबि होगा ओमफ्राय এই যে अबस्था जों नुगै दंखा आबो एदिसिनि जागा बे जे दखल खायतोमानि आरो मकाराय गामिनि जे सिनि तिप्रासा बजे दखल खायतोमानि आबा जबरदस्ती खाय जे सेकमानि आबान जों बेलेखे साजालिया जों अननाय आबो जों नुगै जों बना बन्द खायने का साम बन्द खायने फायका ओमफ्राय आबो दिखामानो सिनि बरनि जागा जों एदिसि बिसिंनि जे जों बरनि जागानो जों सायगै दमान नुगै दं जे निनि फैक्टरि सनामनाय फु तमाबो कलकारखाना खायनाय फु तमा खायनाय फु हाके जागा दखल खाय दमान जों नुगै दं ओमफ्राय आमति मांखाय एदिसिनि जागा पाइ थांगांद्राय जोंले ब जागा चिन्ति प्रासा जों ब जागा दंनाय ओमफ्राय सिनि हा कृष्टि संस्कृति आबनो जों रखा खायनांनाय ओमफ्राय सिनि दफाना बासरि नारंनानि जों वान सम्मानि सिनि दफाना जों बासरि नारंनानि जे हा सिसिनि हा करि थांगे जों कोनो फान करिखा सिनि कृष्टि संस्कृति हा आबो तंना नांनाय आका आबनि बाङै जे सामं जबरदस्ती के सामं जे खायै जे तंमानि जे दखल खाय तंमानि आबन जों बन्द खायने बां फायका तिनि बोसोर बरं खना सारा जागा फायमाने और बोसोर बरं ना